फरायसाफोरा मोनद' हारिसानो सरकारा ट्राइबेल होनो नागिरनायनि हेंथायै कुर्दिश सादों। मोनद' हारिसानो एसटी होनो नागिरनायखौ लानानै गासै ट्राइबेलफोरा बिनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदों। थांनाय मैयानि सानावबो गुबुन जिल्लायाव बे मोनद' हारिसाफोरा एसटी दाबिनायनि हेंथायै ट्राइबेल आफादफोरा बनजार हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा फरायसालिमानि फरायसाफोराबो दिनै मोनद' हारिसानो सरकारा ट्राइबेल होनो नागिरनायनि हेंथायै गोख्रोङै कुर्दिश सादों। नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा फरायसालिमानि फरायसाफोरा दिनै सरकारा आसामाव गोदानै मोनद' हारिसाफोरनो ट्राइबेलनि मान होनो थांनायखौ लानानै फरायसालिमानि नांज्लायाव गोख्रोङै कुर्दिश सानायखौ नुनो मोननाय जादों। बे कुर्दिश सानाय हाबाफारियाव बिथांमोना जै ट्राइबेलनि जै वी वान्ट जास्टिस, नो जास्टिस नो रेस्ट, ट्राइबेल इउनिटी लंग लिव, वी वान्ट सल्यूशन, आसाम सरकार हुसियार, आसाम सरकार हाय हाय, ट्राइबेल संघ लंग लिव बायदि बानबुंथाइजों होसिख्रावनानै बर्मानि हा अख्रां गोमसारहोदों। आरो बे मोनद' हारिसानो ट्राइबेल होनो नागिरनायनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारियाव बरमा फरायसालिमानि गासै 200निबो बांसिन फरायसाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गिबियावनो फुंनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा रितिक बर', आं बरमा कलेजनि गाहाय नेहाथारि। दिनैनि प्रटेस्टखौ जोङो दा गासै जा सोलिबाय थानाय एन्टि ट्राइबेलफोरा 6 कमिउनिटि एन्टि ट्राइबेलफोरा जा एसटीनि कास्ट बिगासिनो बेखौ जोङो एगेन्स्ट लानानै प्रटेस्ट खालामनायखौ जोङो बरमा कलेजनिफ्राय लानाय जादों दिनै। ओमफ्राय बे जोङो बरमा कलेजल' नङा, गासै बर' हारि आरो गासै स्टुडेन्टफोरा ज' नांनानै कमिउनिटि जानानै बे प्रटेस्टखौ बयबो खालामनांगौ, बयबो माबायावनो खालामनांगौ। गासै एसटी कास्ट गासै ट्राइबेल, जोंनि गासै बेलेग हारिनि ट्राइबेलफोराबो नांगासिनो, जों बर'फोराबो नांगासिनो। गासै बर'फोरनि थैया माबानांगोन, जोंनिया नुजानांगोन, इसोरनो दिन्थिनांगोन जि जोंनियाव बर' थै दङ होननानै। बेखौ रावबो बावगारनाङाथो, बर'फोरा रावबो गावनि हारिखौ नागारनाङाथो, बेखौनो सानो। जोबनायाव आङो बेखौनो सानो दि गाहाय सरकारा जि मोजां डिसिजन लाथो, बयसिम जाहाथे जेथिंबो माबा जायाथो, इनइकुवेलिटि जायाथो, बेखौनो साननानै दिनै जोङो बे बरमा फरायसालिमानि लांगोनायाव जोङो बे आसाम बिधान सभायावहाय मोनद' हारिनो एसटी होनो थाखाय बिल पास खालामबाय। दा बेखौ लानानै जोङो गोख्रों हेंथा होनो थाखाय जोङो दिनै बे बरमा फरायसालिमानि लांगोनायावहाय गसंथेनाय जादों। मोनद' हारिनो एसटी होयोब्ला जोंनि बे फिसा हारिफोराहाय जोबोर खहायाव गोग्लैगोन, जोबोर माने खहा जागोन। जोङो मेनलि नायोबा दा जोङो स्टुडेन्टफोरा, दा फरायफुनाय लाइमोनफोरा, दा जोङो खथा हिसाबै जों फरायनो मोन्दोंमोन। दा बे खथा हिसाबै मोननायाबो बे मोनद' हारि जाय 1.5 कौटि सुबुं बा पपुलेस थानाय हारिसाफोर, बिसोरखौ जोंनि फिसा मोनसे हारियावहाय जाबसिनोब्ला जोंनि बे फिसा हारिफोरा गोमोरलांगोन होननानै जों सानो आरो। दिनै बे बरमा फरायसालिमानि लांगोनायावहाय गासै 200सो फरायसाफोरा बाहागो लादों आरो।